जोबोद गोजोननाय मोनदों। जेरैबायदि सानै जोंनि गेजेराव जोंनि मानगोनां बिटिआरनि सिएम आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोना सिन्था खालामनानै बिटिसिआव गोनांथिखौ दिनै पुरन खालामबाय आरो बेनि गेजेराव आंबो सासे दिनैहाय समायखिरा लानो मोनदों। बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। माबे बिफानाव बे डिपार्टमेन्टखौ दिनै डिक्लेयार खालामनाय जायाखै, निस्सय सिन्था खालामगोन आरो जेरैबायदि मावनो हानाय बायदि सुबिदा बे सुबिदाखौहाय होगोन होननानै मिजिंथिदों। माबायदि खामानि मावलांगोन होननानै स्पेसियेलि बुंनो थाङोब्ला आं आंनि समस्थिनि खोथाखौ बुंगोन। 17 बोसोर बा बे बिटिसि गठन खालामनायनिफ्राय जोंनि 13 नम्बर चिराङाव बेबायदि मोनफेरनाय जायाखैमोन। दा नैबे UPPL बा NDA जोंनि ज' एलायन्स सरकाराव दिनै जोङो मोननो हाबाय आरो निस्सय मावनांगौआथ' गोबां दं आरो बे मावनो गोनाङा जों गासैबो गावनि हारसिं बायदि नङा, खिन्थु जोंना मोनसे मानगोनां जोंना बिटिआरनि CM दङ, बिथाङा गाइड खालामगोन आरो जेरैबायदि बिथांनि गाइडजों जोङो खामानिखौ मावलांनो जोङो नाजागोन। जोबोद गोजोननाय मोनदों। जेरैबायदि सानै जोंनि गेजेराव जोंनि मानगोनां बिटिआरनि CM आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोना सिन्था खालामनानै बिटिसिआव गोनांथिखौ दिनै पुरन खालामबाय आरो बेनि गेजेराव आंबो सासे दिनैहाय समायखिरा लानो मोनदों। बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। माबे बिफानाव बे डिपार्टमेन्टखौ दिनै डिक्लेयार खालामनाय जायाखै, निस्सय सिन्था खालामगोन आरो जेरैबायदि मावनो हानाय बायदि सुबिदा बे सुबिदाखौहाय होगोन होननानै मिजिंथिदों। माबायदि खामानि मावलांगोन होननानै स्पेसियेलि बुंनो थाङोब्ला आं आंनि समस्थिनि खोथाखौ बुंगोन। 17 बोसोर बा बे बिटिसि गठन खालामनायनिफ्राय जोंनि 13 नम्बर चिराङाव बेबायदि मोनफेरनाय जायाखैमोन। दा नैबे UPPL बा NDA जोंनि ज' एलायन्स सरकाराव दिनै जोङो मोननो हाबाय आरो निस्सय मावनांगौआथ' गोबां दं आरो बे मावनो गोनाङा जों गासैबो गावनि हारसिं बायदि नङा, खिन्थु जोंना मोनसे मानगोनां जोंना बिटिआरनि CM दङ, बिथाङा गाइड खालामगोन आरो जेरैबायदि बिथांनि गाइडजों जोङो खामानिखौ मावलांनो जोङो नाजागोन।